हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर आसाम पुलिसनिफ्राय जोबोर मोजां अफिसियेल नटिस होबाय नोंथांमोना बर' रावजों एग्जाम होनो हासिगोन रिटेन एग्जाम। बेनो जाबाय एबि इउबि कनस्टेबल जाय नोंथांमोना पास जाना दङ। गोदान अफिसियेल नटिफिकेसन होबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोननि थाखाय मोजां रादाब। दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बर' रावजों लिरनो मोनगोन ना मोना, नाथाय माखासे कन्डिसन दङ नोंथांमोना नायदो अफिसियेल नटिफिकेसनखौ। दा लोगोफोर भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो लोगोसे आंनाबो थाबैनो 50K जायो। दायो 45K जाबाय नोंथांमोननि अननायाव। थ' आसा खालामो नोंथांमोना बेबादिनो सापर्ट खालामबाय थागोन आरो लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। बेबायदिनो आं नोंथांमोननो डिफेन्स लेभेलनि थाब आपडेट लाबोगोन जेरै आसाम पुलिस, इण्डियान आर्मि, एसएससि। दा बिदिब्ला लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय मा नटिस फैदों जों गासैखौबो डिटेल्सखौ जों नायनोसै। दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव SLPRBआव। दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे लेटेस्ट आपडेट नायनो हागोन। बेनो जाबाय नै लोगोफोर बेयाव फैदों लेटेस्ट नटिसआ। दा बेयाव जों नटिसखौ भिउ खालामसै। बेनो जाबाय जायफ्रा एबि इउबि नोंथांमोना पास जाना दङ नोंथांमोननि आनजादा जाथारसिगोन। बेनिफ्राय दानिया बर' रावजोंबो नोंथांमोना एग्जाम होनो हासिगोन। दा बेनो जाबाय लोगोफोर लेटेस्ट आपडेट अफिसियेल नटिफिकेसन। दा बुंदों लोगोफोर रिटेन एग्जामनि डेटखौ होथ'वाखै नाथाय जाथारसिगोन नोंथांमोना नायदो। दा लोगोफोर बेयाव बुंदों नै माखासे लेंगुवेज थागोननो। बेनो जाबाय इंलिश, एसामिस, बड' फर बिटिआर रेन्ज, बाक्सा, चिरां, क'क्राझार, उदालगुरि। दा बेयाव बर' थागोन लोगोफोर नोंथांमोना बर' रावजों एग्जाम होनो हासिगोन। जोबोर मोजां जाय नोंथांमोना पास जाना दङ। थ' नोंथांमोना गावनि लेंगुवेजजोंनो एग्जाम होनो हासिगोन। जोबोर मोजां। दा फार्स्ट टाइम लोगोफोर एबि इउबिआव बेबायदि बर' रावजों गासैबो लिरनो मोननाया। बेनिफ्राय सेकेन्डआव बुंदों इंलिश, एसामिस, बेंगलि फर साउथार्न रेन्ज डिस्ट्रिक्ट जेरै काछार, हाइलाकान्दि, करिमगन्ज, डिमा हासाव। थ' बेयाव इंलिश, एसामिस, बेंगलि थासिगोन। बेनिफ्राय आरो 3आव दङ लोगोफोर इंलिश, एसामिस जागोन माखासे डिस्ट्रिक्टनि थाखाय। दा बाथ्राया दुखुनांथाव बेनो माखासे बिटिआरनि नङैफ्राव आउट अफ बिटिआरआव बर' रावजों नोंथांमोना लिरनो मोननाय नङा। नाथाय थानांगौमोन लोगोफोर रिजनेल लेंगुवेज हिसाबै। नाथाय बेयाव नुदों नोंथांमोना अनलि बिटिआरआवल' बर' रावजों लिरनो मोननायनि बेयाव अफिसियेल नटिस होदों। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन लेटेस्ट आपडेटआ। दा नोंथांमोना मा अपिनियन होयो नोंथांमोना होदो कमेन्ट्स बक्सआव। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामगोन। जायफ्रा बिटिआर केन्डिडेट नोंथांमोना बर' रावजों एग्जाम होनो मोनगोन। बेनिफ्राय बाखि इंलिश, एसामिस जागोन लोगोफोर आरो बेनिफ्राय बेंगलि जागोन। दा लोगोफोर लेटेस्ट नटिफिकेसन एबि इउबिनि। दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन लोगोफोर बर' रावजों एग्जाम होनो मोनगोन ना मोना होननानै। एबारे टटेलि नोंथांमोना जायफ्रा बिटिआर नोंथांमोना बर' रावजोंनो गासैखौबो लिरनो मोनसिगोन। दा लोगोफोर बेयाव होनाय मथेब्ला बिनिफ्राय लोगोफोर एग्जामा डिसेम्बर लास्ट उइक नङाब्ला फार्स्ट उइकआव जानायनि चान्स दङ। बेखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ फरायखादो आरो नोंथांमोननि आनजादा जाहाथे मोजाङै मोजां जाना फैयो आरो नोंथांमोननि साख्रिया जाना फैयो।